एबारनिफ्राय फरायसिमनोसै मानिया र' बे सोलाव कल खालामनां बिगुराथ' फरायाखैदां ओइ खयथासिम जोबखो नोंना हाजोब्बाय नामा गैया फरायाखैनो गैया फरायाखैनो हा अबावथो दं नोंलाय माथो दावराव मादै मोननाव ओंखाम गोरलै जादों ओमफ्राय मा माखौ हाखो नों हायाखै दांजेनाखैनो दाबो ए गैयालै नै आंहाबो फरायनो नागिरदोंमोन माबा गुसुआनो जाला गाबोन साननिफ्राय फरायनोसै ओइ दोनथ'लाय आं दा हरफिनगोन दे हरफिन बिगुराथ' फरायाखैनो दाबो र' जिमनाव कल खालामनां ओइ आसोल हाजोब्बाय नामाब्रा माथो सिरिथार गैयालै नै उन्दुगासिनोसो आं मालाय हानायखायनोथ' उन्दुगासिनो अबाव हानोब्रा दाबो नायाखैनो आं नै राकेबजोंसो थांफादोंमोन आं दहाय ए अबाव है माबा हिनजावनो दाखालि गाव गुवाहाटियाव थांबा ड्रेस लाबोफादों ना मानो बेखौनो हैनो आंखौ लांफानायानोलाय ओइ बे मानसिया जाम्बा जागासिनो बे राकेबा बे हिनजावा बेखौ लायाथ' जि माबा माबि बायना हरबाय थायो दाखालि हिनजावखौ दस्रा हौवाजोंसो नुदोंमोन आं निज्लागुरियाव सिथाब खोन्थानो नुदोंमोन आं ओमफ्राय हाद रागा जागोनलै साननानै खोन्थायासै आं नोंलै आंबा मेरला बुंबाय गारदो होननानै गैया मालाय जेबोखौनो होना सिरिसो थायोबा जाम्बा खालामजागासिनोथ' बियो हिनजावजों ओरैनो बाहायजागासिनो बिगुरा आरो दाखालिबो मबाइल फाइनान्सआव बायना हरदों ना मादों होननायसो खोनादों आं उनावहाय गारजाबा जौ फाग्ला जालाबायनोसै ओमफ्राय ओइ रामा दाखालि नोंनिफ्राय फैसा 500 लाथ'नायखौ हरबाय गैया माथो दाबो बे बिदिनोखा मानसिया जै बे फैसा लाबाय बेनिफ्राय मोनफिननो कठिन मानसिया बिराद खिपथाथ' बियो दाखालि जों बेरायहैबाबो थाइसेबो बाहायाखैथ' बियो ओमफ्राय गाव हारसिंबा बाब होगोन बियो जानाया ओमफ्राय जाहोनायावबा गैया बिराद खिपथा खिबु सेरथेखा ओइ फाग्ला जाला टाइमा थांगासिनो नै दोनदो बास जाला दिनै गुसु गुला फरायलाबाय थायोलै गाबोननिफ्राय आराम फरायनोसै नन स्टप सानसे खयथा जाखोब्रा टाइमालाय ए मालाबानो 5ता जाबाय जाला बिदिजों दाबो मोनसेबो चेप्टारानो जोबाखै आंना र' बे टेबोलखौ आं ओरै बोथ्रोदनानै नैबे बिसिना खाथियाव लाबोनांसिगोन होमबासो गोसोआव थासिगोन बेयाव आनकम्फर्टेबोल फरायनो गोसोआवनो थायालै बाल र' बोथ्रोदनां एबारसो फरायनो गोसो जासिगोन बै जायगायाव बोरैबा मोदाय गोनां गोसोआवनो थाथारा जायगा सोलायमारबा गोसोआवबो थायो फरायनोबो गोसो जायो नै बर'आव थुना भिडिअ हगारदों बिगुरफ्रा बेसेबा गोबाव उनाव दिनैसो हगारलायबाय नै 5 मिनिटल' खालै बेखौ नायग्रोनोसै र' ओमफ्राय फरायनोसै drinking water again I'm careful आरोबाव repeat then touch to my finger to your cowline नोंनि मिनिस्लुनाय आंनि गोसो सिङाव Push the fucking pack off of the porch or आपको पता होगा कि कोई चीज सूरज के जितना नजदीक जाती है वो उतना ही अधिक गर्म होने लगती है फिर भी ऐसा क्यों है कि मरकरी सूरज के सबसे करीब है लेकिन वीनस इस ब्रह्मांड का सबसे गर्म प्लैनेट है देखिए डैंड्रफ हैपेंस जब आपके स्कैल्प पे यीस्ट ओवरग्रोथ हो जाता है ये खूबसूरत लोग जब शीशे में देखते हैं तो क्या सोचते हैं ये रेडियो देख के दिल अलसिया जायोलै बाल रिल्स नायबाय थाबा जोबानो फाग्लासो बोखोबाबो आयौ मालाबानो 2 घन्टा जाबाय फरायनांसिगोनलै बाल बिदिनो जानाय नंला र' बेलासि खाबायबो साहा लोंग्रोनोसै मेथाइ जाग्रोनोसै ओमफ्राय फरायबाय थानोसै नन स्टप साहा लोंग्रोनाय बायदि जाया येस होमबासो थागद मोनो येस एबार फरायनोसै खयथा जाखो थै 8ता जाखाबाय ओंखाम जानाय टाइम जाखांनानै हरसे फरायनोसै जाखांनानै लानाय बायदि जाया नङाबा गोसोआव थाया फरायनाया आयु फाग्ला दायो 1थायावनो एगजाम दं मोनसेबो हायाखै ओमफ्राय है बाद दे कुइसनखौ लिरना फैजोबगोन आं बाल हाखायाखा बेखौलाय दासो फरायनानै मा लाबबाव